खुलुमबाय लोगोफोर गिबियावनो नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि गोदान भिडिअ बरायनाय बावहरनाय थाबाय। जोङो जेरै जोंनि गामिफोराव किसुमान गुबुन गुबुन गामियाव गुबुन गुबुन रुल्स थायो, जाय रुल्सखौ जोङो बै गामियाव थायोब्लाथाय जोङो बेखौ मानिनानै सलायनांगो। आरो थिग बिदिनो हादोरफोरावबो बिदिनो गुबुन गुबुन रुल्स दोङो। जों जेरै इन्डियायाव जेरै सलायनानै जानो हादो, जेखौनो इच्छा बेखौनो मावनानै थानो हादो। गोबां ओरैबायदि हादोर दोङो जेराव जोङो बेफोरबायदि खामानिखौ मावनो हाया। आरो बै गासै हादोरफोरनिफ्रायनो मोनसे हादोर दोङो जाय हादोरखौ माने खुला मोनसे जेल बायदि मानसिफोरा बुङो, जे बेयाव जास्ट मानसिफोरा मोनसे बन्दक जानानै थानाङा, बै हादोर गेजेराव गिदिंथिंबाय थानो हागोन। नाथाय बियो जेलनिख्रुइ आरो बांसिनसो गेदेर साजा बेयाव थानाय सुबुंफोरा मोनगासिनो दं। आरो मा हादोर मा खोन्था बेखौ गासै डिटेल्सै जोङो बे भिडिअनि थ्रुयै मिथिगोन। जायफोरा गोदानै चेनेलाव फैदों, चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। नर्थ करिया होननाय मोनसे हादोर, आरो बै हादोराव ओरैबायदि किसुमान अद्भुत होननानै बुङो, जायखौ जोंनि इन्डियानि सुबुंफोरा रावबो गनायना लानो हानाय नङा। ओरैबायदि किसुमान आयेन दोङो, बेयाव रुल्स किसुमान दोङो, जाय रुल्सनि आङो 10तासो रुल्स नोंथांमोनजों आङो बे भिडिअ रायज्लायगोन। आरो बे रुल्सफोरखौ नोंथांमोना खोनाबाथाय आसरित मोनगोन, आरो नोंथांमोना माने सोरबा पागलनि बै हादोर होननानै नोंथांमोना साननो हागौ। आरो एक नाम्बार रुल्सआनो जाबाय बेयाव जेनेरेसन वाइज माने बेयाव साजा होनाय जायो। जुदि नोंथाङा माबा मोनसे बेयाव दाय मावदोंबाथाय नोंथांनि फिसालायाबो बिनि साजाखौ भुगिनांगोन, आरो लोगोसे नोंथांनि फिसालानि फिसालाफोराबो बिनि साजाखौ भुगिनांगोन। गतिके साननानै नाय माबायदि मोनसे डेन्जारास बे मोनसे आयेना बिसोरनिया। हमना ला आं हाबाखौनो खालामाखै, आं जुदि माबा मोनसे सरकारनि बेरेखायै मावदोंबाथाय आंखौथ' साजा होगोनानो। लोगोसे आं जुदि भबिष्यतआव हाबा खालामनानै गथ' गथाय जायो, बै गथ' गथायाबो साजाखौ मोनगोन। लोगोसे बै गथ'नि गथ'फोराबो बै साजाखौनो मोनफिनगोन। अब्ला साननानै नाय नोंथांमोना बेसेबां गेदेर माने पागलनि खोन्था बेफोरो। 2 नाम्बारावनो जाबाय बै जायगायाव रावबो बिसोरनि प्रेसिडेन्ट बायदि, बिसोरनि प्रेसिडेन्टआ जाबाय किम जं उन, आरो बै किम जं बायदि रावबो खानायखौ हानो मोना, बै किम जं बायदि रावबो ड्रेस गाननो मोना। बिसोरनि हादोराव टटेलावनो 28 टाइपनि खानायनि डिजाइन नापितफोरनि दखानाव होखानाय थायो, आरो बैफोरनि गेजेरावनो माखौबा मोनसे सायख'नानै नोंथांमोना खानायखौ हानांगोन। जोंनियाव जेरै जोङो जेरै इच्छा सैनो लुगैदो सैना लादो, बा जाय जेरै इच्छा ओरैनो हादो। सोरबा सलमान खाननि रखम तेरे नामनि बायदि खानाय लाखिदो, लाखिनो हागोन। सोरबा अजय देबगाननि रखम लाखिदो, बेबो लाखिनो हागोन, जेबो बेयाव बाधा गैया। नाथाय बै नर्थ करियायाव बेफोरबायदि नङा। आरो माबा मोनसे गोरोन्थियाव नोंथाङा जुदि बै किम जं बायदि खानायखौ हादोबाथाय नोंथाङा थैनोबो हानाय, नोंथांखौ गावथारनोबो हानाय, आरो लोगोसे नोंथांखौ थैजासिम जेलावबो दोननो हानाय। 3 नम्बरावनो बेयाव नोंथाङा गुबुन हादोरनि फिल्मफोरखौ नोंथाङा नायनो मोना। बेयाव बेफोरबायदि फिल्म नायनाय मोनोबाथाय लोगो लोगो नोंथांखौ एक्सन लानाय जागोन। आरो बेफोरखौ नायनो थाखाय बेयाव ओरैबायदि किसुमान सिक्रेट पुलिस थायो, जाय पुलिसफोरखौ रावबो हमनो हाया। आरो बिनि थाखायनो आजिखालि ओरैबायदि जादों, बै जायगायाव न'खरावनो सासेनि सायाव सासे सन्देह खालामबाय थायो, आरो न'खरफोरावनो मिल गैयै जालांदो। रावबो रावनोबो सिक्रेटै मोनसेबो बाथ्रा बेयाव फोरमायनानै लाया, मानोना जुदि बियो सिक्रेट पुलिसबाथाय आंनि बाथ्राखौ बियो खोन्थानानै हैगोन। आरो बिदिनो बेयाव न'खरैनो मोनसे गोसो सिङाव जायखिजाया बाथ्राखौ खुलायै खोन्थाना लानो हाया। आरो बै हादोराव बै गावसोरनि हादोर गेजेरावनो जुदि नोंथाङा मोनसे सहरनिफ्राय आरो गंसे सहराव नोंथाङा
थांनांगौबाथाय नोंथाङा बेयाव पारमिसन लानानैसो थांनांगोन नोंथांनाव स्पेसियेल गांसे कागज थानांगोन जेराव बिसोरनि गेदेर गेदेर अफिसारफोरा सिल स्टाम्प मारिनानै हरगोन आरो हरबासो नोंथाङा बै सहरसिम नोंथाङा थांनो हागोन आरो बै हादोराव जेसेबां न'खर दोङो बै गासै न'खरावबो बै किम जंनि बिफा आरो किम जंनि बिबौनि फट'खौ न'आव आलायनानै दोनथारनांगोन आरो बै न'आव जानला मानला नोंथाङा दोनबा जाया बै फट' गांनैखौ नोंथांनि जेसां डेक'रेसननि बेसादफोर दोङो बै बेसादफोरनिख्रुइ गोजौआव दोननांगोन आरो बै फट'नि गोजौआव जाहाथे जेबो थाया ओरैबायदि लेभेलाव नोंथाङा बै फट'फोरखौ साजायना दोननांगोन आरो बै फट'फोरखौ हुगारनो थाखाय नोंथाङा जानला मानला जि नोंथाङा बेबहार खालामनो मोना जेराव बिसोरनि थाखाय स्पेसियेल मोनसे जि न'खर न'खर होनाय जायो आरो बै जिजोंसो नोंथाङा हुगारनांगोन आरो बेफोरखौ नायनो थाखाय आं नोंथांमोननो सिगांनो खोन्थानाय बायदिनो सिक्रेट पुलिस थायो आरो बै पुलिसफोरा नोंथांनि न' सिङाव हाबनानै बेफोरखौ तालासि लानो हागोन जानला मानला नोंथांनि न'आव हाबहैनानै नोंथाङा मा गानदो माबोरै खानाय हादो नोंथाङा मा नायबाय दोङो टिभियाव बेफोरखौ बै नायग्रा पुलिस दोङो जोङो जेरै भारतआव जेराव इच्छा बेयावनो जोङो फन हरनो हादो सोरबा आमेरिकायाव फन हरदो सोरबा दिल्लीयाव फन हरदो सोरबा उरिष्यायाव फन हरदो सोरबा बांलादेशआव फन हरदो बिदिनो गुबुन गुबुन हादोरावबो फन हरनो थाखाय जोङो रावनिबो पारमिसन लानो गोनां दरखार गैया नाथाय बै नर्थ करियायाव गावसोरनि हादोरनि आउटसाइडआव फन हरनाया टटेलि बेन आरो बे केसखौ जुदि सोरबा नोंथांनिखौ मिथिदोबाथाय नोंथांखौ लोगो लोगो फिल्डआव लाना थांनानै गुलि गावनाय जागोन आरो बै नर्थ करियायाव बै किम जंनि बिबौ आरो किम जंनि जि बिफा बिसोरो थैनाय सानखौ बिराद गेदेर मोनसे फेस्टिभेल हिसाबै बेयाव मानियो आरो जोङो जेरै गान्धी जयन्ती बा नेहरू दिबसफोराव जेरै जोङो 2 मिनिट्स बा 1 मिनिट जोङो सिरियै थानानै बिसोरखौ आर'ज गाबो नाथाय बै किम जंनि बिफाखोजों आरो बिबौखोजों 10 सान 10 दिन नोंथांमोना दुखु खालामनांगोन आरो बेयाव रावबो मिनिनो मोना आरो बेयाव जुदि सोरबा मिनिदोबाथाय बिनि शास्तिया आरो बेसेबां गेदेर जागोन बेखौ रावबो सानस' हाया आरो नोंथाङा गाबनो ओंखाराखैबाबो नोंथाङा गाबथारनांगोन बेयाव दुखु खालामथारनांगोन आरो बै सान मोननैयाव जुदि नोंथांनि बार्थडेबाथाय नोंथाङा बार्थडे फाथिनो मोना आरो बै सान मोननैयाव सोरबा जुदि थैदोंबाबो जेब्लासिम बै 10 साना कमप्लिट जाया अब्लासिम बै गोथैसोआ बेयावनो गोलैना थानांगोन बै 10 सान जाखांनाय उनावसो बै गोथैसोखौ गुबुन जायगायाव लांनानै फबनाय जागोन बा सावनाय जागोन बुंनो थाङोबाथाय बै नर्थ करियायाव गासै सुबुंफोरानो इडुकेटेड नाथाय बिसोरनि स्कुलाव मा सोलोङो मा फरायहैयो बिसोरनि स्कुलाव एनि टाइम सासे गथ'खौ 18 बोसोरालागि 20 बोसोरा जेसां दिन स्कुल कलेजाव थाङो एसां दिन बिखौ ब्रेन वाश खालामनाय जायो बै किम जंनि फेमिलिनि बाथ्रा बुङै बुङै जे बिसोरो जोंनि हादोरखौ माबोरै इमान डेभेलप खालामदो बिसोरो जोंनि थाखाय भगबान बिसोर नङाबा जोंनि हादोरा धंख जालांगोन बेफोरखौनो बिसोरनि स्कुलाव एनि टाइम सोलोंहोनाय जायो बे हादोराव नोंथाङा सेरेब लोंनो मोना आरो लोगोसे पर्न'ग्राफि नोंथांमोना नायनो मोननाय नङा आरो बेफोरखौ नायनो जुदि नुदोंबाथाय बा मिथिदोंबाथाय नोंथाङा लोगो लोगो जेल जानांगोन आरो जेल जानांगोन माने जोंनि इन्डियानि बायदि नोंथाङा जेल जाया बेयाव ओरैबायदि जेल खाना गंसे दोङो जेराव मानसिफोरखौ जेसेबां कनस्ट्राक्शननि खामानि दोङो बेफोरखौ मावहोयो लोगोसे बेयाव हमना ला 10 जन मानसिनो सेरसे माइरं नांगौ बेयाव फवासेल' माइरं हैगोन आरो बै फवासेखौनो बेयाव राननानै जानांगोन मोनसे रिपर्टनिफ्राय मिथिनो मोनो जे बै जेलाव ओरैबायदि कन्डिसन सलायबाय दोङो दाबायदियाव माने बेयाव एन्जरफोरखौ हमना जालाबायनो हमदो मानसिफोरा उखैनानै
थानो हायैयाव लोगोसे गोबां सुबुंफोरानो बेयाव जिउ गोमागासिनो दङ। दा हमना ला नोंथांमोना साननो हागौ जे इमान खस्थ' होदोंबा इमान बेफोरबायदि सास्ति होयोबाथाय मानसिफोरा मानो गुबुन हादोराव फैनानै थाफैया जोंनि इन्डियानि सुबुंफोरा जाबायदि आमेरिका लन्डनफोराव थांना थाहैदों बा गुबुन हादोराव जेरावबाबो जोङो थांनो हागोन बेफोरबायदि मानो थाङाखै बेयाव सोरबा जुदि बे बाथ्राखौ रायज्लायदोंबाबो बियो बिराद गेदेर मोनसे अपराध आरो बिनि थाखाय नोंथाङा जिउबो गोमानो गोनां जानो हागौ आरो बिनि थाखायनो बेयाव साहस खालामा रावबो बेफोरबायदि खामानिखौ मावनो थाखाय आरो किसुमाना हायियाव गोबां सेस्ताबो खालामदो सिगांथ' बहुत मानसि खारखुमायोमोन नाथाय आजिखालि जाय लामाखौ बै खारखुमानो थाखाय इजि बै लामाखौ बिसोरो सिल खालामजोबनो होदो आरो बेयाव डाइरेक्ट अर्डार दोङो जे सोरबा मानसि बै बाउन्डारिनि खाथिखै थांलाय फैलाय नुदोबाथाय बेयाव लोगो लोगो गुलि गावनाय जागोन आरो ओरैबायदि बिसोरनि सिटुवेसना बिसोर जुदि बारनानै चाइनायाव थाङोबाथाय बै चाइनानि मानसिफोरा हमनानै एगेन बै इसोरनो गथायनानै होयो गतिके खारखुमानानै मा लाब थेवबो सासे सानै खारखुमानानै आमेरिकाखै बा गुबुन हादोरखै जेरैखि जाया खारखुमा लांनाय गोबां रेकर्ड दोङो थांनाय 2023 आव मोनसे जाथाय जादोंमोन बै हादोराव फिसा सानैखौ न' सिङाव दोननानै सासे हिनजाव मानसिया न'नि बाहेराव सोरजोंबा रायज्लायबायदोंमोन आरो बै समावनो बै न'आव अर नाङोमोन आरो अर नांनाय लोगो लोगो बै हिनजावा खारलांनानै गथ' सानैखौ बासायबोयो आरो बिनि उनाव बै न'आ खामग्लिजोबो आरो बै खामग्लिजोबनायाव बै गथ' सानैखौजो आरो बै बिमाखौजो एरेस्ट खालामनाय जायो आरो एरेस्ट खालामनानै बिसोरखौ टिभियाव ओरैबायदि खोन्थिनाय जायो जेन बिराद गेदेर मोनसे दाय मावदो गथ' सानैखौ बासायदो नाथाय बै किम जंनि बिफाखौजो आरो बिबौनि फट'खौजो बासायासै बिराद गेदेर माने दायनिगिरि बायदि टिभियाव खोन्थिबाय थादोंमोन बे जाथायखौ आरो बिथांमोननि टिभियाव नोंथांमोना सानदों नामा जे बिराद जोंनि बायदि एन्टारटेनिं बा गोबां सिनेमा गोबां सल' मेथाइ बेफोरखौ खोनानो मोनगोन जेबो बेयाव खोनानो मोना बेयाव मोनब्रैल' सरकारनि चेनेल जेराव नोंथाङा बाहेरा चेनेल मोनसेबो बेयाव लानो मोना आरो बेयाव टटेलि बेनखा बेफोरो आरो बै मोनब्रै चेनेलाव एनि टाइम बै किम जंनि फेमिलिनिनो बाथ्राफोरखौ खोन्थिबाय थानाय जायो जेराव बै किम जंनि फेमिलिया मा रखम खामानि मावदो माबायदि गोदोनिफ्रायनो मानसिफोरखौ मोजां हेल्प खालामबोदो मानसिफोरनि थाखाय बेसेबां गेदेर खामानि मावदो बिसोरनि जि परियाला माबायदि भगबाननि परियाल बेफोरबायदि एनि टाइम खोन्थिबाय थानाय जायो जोंनि इन्डियायाव जाय जेरै हागो ओरैनो निजेनि धोरोमफोरखौ सोलायदो बा सोरबा धोरोमनि बाथ्राबो बुंदो जुदि नोंथाङा गोरोन्थियावबो बे बाथ्राखौ जुदि नर्थ करियायाव थांनानै बुंदोंबा नोंथाङा जिउ गोमाना फैनांगोन बेयाव मानोना नर्थ करियायाव खुनु धर्म गैया बेयाव धर्मआ मोनसेल' बै किम जंखौ फुजिनाय आरो बिनि अनगा बेयाव जेबो धोरोम गैया गतिके बे गासै रुल्सफोरखौ नोंथांमोना माबोरै मोनखो आंनो कमेन्ट बक्सआव लिरहरनो हागोन नोंथांमोनाबो बै नर्थ करियायाव थांनो लुगैयो नामा बा नर्थ करियानि पारमानेन्ट नोंथांमोना सिटिजेनशिप लानो नागिरो नामा नोंथांमोना कमेन्ट बक्सआव लिरहरबानो जाबाय आरो गोबां रायज्लागा दोङो बै नर्थ करियानि बिसय नाथाय भिडिअआ गोबां गोलाव जागोन आरो जाय भिडिअआ गोलाव जाबानो नोंथांमोनाबो नायनो बरिं मोनलांगोन बेनि थाखायनो भिडिअखौ आङो बेयावनो फोजोबस्रांनोसै लोगो मोनगोन बिदिनो मोनसे इन्टारेस्टिं भिडिअ लानानै नेक्स्ट भिडिअआव गोजोन्थों।